Wow, boriya libu dong दिनै आंनि उदैयाव. Wow. बेखौथ' मोनखायामोन मोननाया दान्दाजों सानांगौ जायोमोन. बेयाव माइ मारा होदोंमोन नालाय. नै बेयाव ओरै गारखोनाय जाजोबनानै आंनि थाखाय बरिया खालामनानै होबाय. नै बरियालै बे दाइसखौ फसायबाय आं. निमरा होनोमोन नामा बेखौ? ना निमरा नङामोनथाय बेयो? बुंखागोनसां. ओइ बाबा. ओरे बाबा. बिनिखौ खाजोबनो हाबाय माने बैथिं दंबावो मोनासखौल' आङो. दा नै जायगायावनो दंबावो थाइसेबाव नै बरिया खमला खालार सुबो दङ बाला बैथिंसो खानांगोन. माम्मि नै खमला नै आंनाव खमला दं. जानायाथ' नै बिराद बुरजा जाबाय. गल लिबु एक्सुलि बियो खमला नङा. गल लिबुआनो एसे गिदिर जादों. नङाबाथ' नैबे बिदिल' जायोमोन. देग्लाय गिदिर जाथारदों नै. बेखौथ' खमला रियेलसो नुबाय. बरिया बे लिबुनि सेना. माम्मि नै ओरैनो नै सना नै लाबलाय खाथियाव. नै सना मा बुस्थु बे नैलाय? What is this? This is not खमला. बेयो जाबाय गोखै लावदुमा होनो बेखौ. Oh my god. बावसो दंजोबो नै. लागा. प्लास्टिकआव जायगा गैला खानो. आरो आं खानोबो बाखाबाय, गोसोआबो सेन्स जाखाबाय. प्लास्टिकआ बुंजोबखाबाय. बांद्राय बुरजा खानानै दोनबाबो थारमाने गाज्रि जागोन ना. आरो आङो एथ' बुरजा खानाय नंखायामोन. दिनै मानो बेसे खादों होनोबा ओरैनोथ' थाइसे थाइनै खानानै जाहैयोमोन बिदिनो दान्दा लानानै. ओमफ्राय दिनै थारमाने जोंना न'आव ओंखाम गोरलै दं नालाय, बेयाव मानसिफ्रा एसे जानो लुगैगोन दालि एरिजों. ओंखायनो खानाय जादों. डाइरेक्ट खानोबो इजि जाबाय नालाय माइ जिगाब माबानानै. ओंखायनो एसे गोमोनथारखौल' लांसै आङो. नैबेथ' एसे गोनांखासो. ओंखायनो नैबिसोर गोमोनथारमोन नै. बे एसेखौ खाना लांसै गोमोनखौ. बरिया गिदिर जादों बियो. नायनो हागोन गिदिर जाथारदों बेहा. थाइसे दंबावो नै. जाबाय. बरिया सुनोसै. निकल जा रे बाबा. नायनो हागोन नै बरिया. सायावल' खामफ्राम सिङाव बरिया. बिदैया बरिया दंजोबो बे सिङाव. नायनो हागोन नै खमला नुखायो. खमलाबो दंनाया जोंनाव. नाथाय नै बे आलदा. बेनि टेस्टआनो आलदा लिबुबाबो. बरिया मोनखायो बेखौ दालिजों. जाब्रेलायनो हायो जानो हायाबाबो. समबा गाइस भिडिअ'आथ' मिनिंलेसखा टपिकलेसखा आंना. थेवब्लाबो जुदि मोजांफोर मोनबाय बायदोंबा सोरबाफोर मा खालामना होदो गोसोसै. होमबा भिडिअ'खौ एसेयावनो दोनसै.